फैलायबाय आरोना लोगोफोर नै अनलाइन डिउटि फैलायबाय अन डिउटि माबायदि आरोना नै नायदो जायगाफ्रा ओरै न' दङ साइड मोनसे लामायाथ' साइड मोननै फर लाइन जाहैगोन नालाय आं दायो थांबाय थादों लोगोफोर नै गारि सालायगासिनो दं आरोना अन डिउटि नै आरो नै लामाया मोनायाव माने फ्रि जायो आरोना माने आं दायो कार्पेटिं माल लाबोलायदों आरोना नै बिदि मेन रड बानायग्रा मालिगाव गुवाहाटी मालिगाव मोनफैदों दासो मेरजानिफ्राय फैदों आरोना मेरजा टु मालिगाव नाथाय मालाय लामाखौ फुरा साफाल' खालामखायो नै लामा साफा खालामग्रा आरोना इ गारिफ्रा नै वार्कारफ्रा नै लामा बानायग्रा वार्कारफ्रा जोंहा ओरै बेसेबांबा गोलावखा आरोना अभार ब्रिजआनो नै स्टाइलानो बेलेगखा न' दंबावोसो नै गाहायाव हेल' लोगोफोर नायलांबाय थादों होमबा आं अबेसिम थांदों नायदों आरोना मालिगाव फैबाय थादों दायो मालिगाव फारसे नायलांबाय थादों होमबा लोगोफोर